हेलो लोगोफोर बरायबाय चेनेलाव बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दङ दा बिग आपडेट राङारि अनसुंथाइ एबा सरकारनि स्किम जायनाखि मोनो एबा आसनि मोनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों फैसा हाबबाय आरो बे फैसाया बेसेबां हाबखो जों गासैबो नायगोन बेनो जाबाय अरुणोदय आरो लोगोसे पीएम किसान 20 किस्ति मा जादों बेनि सायाव सावरायगोन जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय आसाम स्टेटनि स्किम अरुणोदयआव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव स्किम बेनो जाबाय अरुणोदय आरो बे स्किमखौ आसनिखौ लन्च खालामदोंमोन 2022 2 अक्ट'बराव एबा गान्धी जयन्ती खालि बेखौहाय आसाम स्टेटआव लन्च खालामदोंमोन अब्ला 3.0 गोदान एप्लाइनि रांखौबो नोंथांमोना अक्ट'बराव मोननाय चान्सआ दङ आरो बेखौबो फोसावदोंमोन सिगाङाव दा 3.0आ गासैबो फर्म साबमिट जाजोबाखै माखासे समावहाय थाथ'दोंमोन जेराव दाखालिबावै जोंहा पन्चायत इलेक्सन जादोंमोन ना बिनि थाखायनो बन्द जादोंमोन नाथाय दायो जाफिनसिगोन आरो बेखौ फुल्लि माने मनिटरिं खालामनो दायित्व होनाय जादों डीसी बिथांखौ बेखायनो नेक्स्टआव दा जेब्ला सरकारा अर्डार होयो अब्लाथाय गामि लेभेलाव थांनानै नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होनाय जागोन ब्लक अफिसनिफ्राय अके आरो जेब्ला जायनोखि एलिजिबल जायो नोंथांमोनासो बेखौ मोनगोन नाथाय मोनसे बाथ्रा फार्स्टआव डाइरेक्ट नोंथांमोना फर्मेटखौ मोननाय नङा मोनसे चेक लिस्ट थायो बेखौ होनानै जुदि बै बेनिफिसारिया एलिजिबल एबा मोनथावगौबा स' बेखौसो फाइनाल साबमिट खालामनानै रांखौहाय होनाय जागोन आरो दा बेखायनो गोदान अर्डार फैथारसिगोन दा बावैनो नाथाय मोनसे बाथ्रा नै स' जायनोखि मोनबाय थायो नोंथांमोननि राङा मैया हाबबाय मैया 13 जुन दा ओरैनोथ' जोंहा 10 डेटआव हाबनांगौ एबा सिगां हाबनांगौ नाथाय समजों लोगोसे टेक्निकेलि इसु जायो बेफोरबायदि खामानिया स्किमफ्रा एबा बन्द थायो नालाय अफिस लेभेला बेखायनो राङा मैया हाबबाय नोंथांमोना बयबो एकाउन्टआव चेक खालामदो जायफ्रा अरुणोदय 1.0 2.0 मोनबाय थायो नोंथांमोना मोनबाय आरो गोदाना जेब्ला जायो एप्लाइ जायो फाइनाल साबमिट जायो नोंथांमोना नैबे चेनेलाव खबर मोनबाय थागोन बेखायनो नायबाय थानो दाबाव दा बेनो जाबाय राङा हाबबाय नोंथांमोना चेक खालामदो दानिया जों नैथि आपडेट सेकेन्ड आपडेट थांसै बेनो जाबाय पीएम किसान 20 किस्तिया माब्ला मोनगोन आरो बोरै कन्डिसन जानांगौ जों बेखौ नायनोसै दायो जों फैबाय पीएम किसाननि अफिसियेल साइटआव दा मोनसे बाथ्रा जायनोखि पीएम किसाननि केवाइसि नांदों नोंथांमोना होथारनांगोन आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोना केवाइसि नांलाया जुदि होनोबा नैबे केवाइसि मोनसे अपसन दङ बेयावनो गाव गावनो मबाइलजों केवाइसि होनो हायो जुदि रोङाबा सीएससी सेन्टाराव थांनानै नोंथांमोना होनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रा रेगुलार मोनबाय थाखायो नोंथांमोना रावबो केवाइसि होनाङा जायना एकाउन्टआ प्रब्लेम दं नोंथांमोनासो केवाइसि होनांगोन बेनो जाबाय पीएम किसान एकाउन्टआ अके देन बेनिफ्राय बेंकजों आधार कार्डजों नोंनिया जेब्लायबो लिंक जाथारनांगोन होमबासो सरकारनि किस्तिनि रांफोरखौ दानिया मोनो मानोना डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार खालामना हरो नालाय थ' बेखायनो आधार कार्ड नाम्बारफोरखौ जानला मोनला नोंथांमोना रावनोबो सिनायै मानसिनो हरनाङा जुदि अफिस लेभेलनिफ्राय फैयाबा दा नैबे आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनानै सार्च खालामबा जाय आधार कार्डआ मबाइल नाम्बारजों लिंक दं बेयाव मोनसे अटिपि हरो आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगोनो नोंनि केवाइसिया साक्सेस जायो बेखौबो रोङाबा नोंथाङा सीएससी सेन्टाराव थांनानै खालामनो हागोन फिंगारप्रिन्ट होनांगौबा अनलि सीएससी सेन्टाराव खालामनो हागोन लेन्ड सेडिंखौ नोंथांमोना खालामना ला मानोना हानि फोरमान नांगौ जायो जे नोंथाङा आबादारि होननानै बेफोरनो जाबाय मोनथाम खामानि बेंकजों आधार कार्डजों लिंक खालामनाय बेनिफ्राय नोंथांमोननि फिंगार होनाय एबा नोंथांमोना लेन्ड सेडिं खालामनाय आरो लोगोसे नोंथांमोना केवाइसि होनाय बे मोनथामा कम्पालसरि होमबासो मोनगोन रांखौ जायना प्रब्लेम दङ नाथाय प्रब्लेम गैयैफ्रा जेबो होनाङा दानिया स' नोंथांमोना बे रांखौ माब्ला मोनगोन अके बे रांखौ माब्ला मोनगोन बेखौ सावरायगोन दा जाय नोंथांमोना थांनाय बारा 20 किस्ति मोनदोंना अब्ला नैबे 22 जुननि खाथि खालायाव नोंथांमोनाबो आरोबाव 20 किस्ति मोननाय चान्सआ दं नाथाय मोनसे बाथ्रा थांनाय बारा 24आव सोदोंना अब्ला 24आवबो मोननाय चान्सआ दङ जायखिजाया लास्ट सप्तायाव नोंथांमोना 20 जुननि उनाव मोनसे नङा मोनसे पीएम किसाननि आपडेट फैगोन नेथ'दो जेब्लानो डेट फैयो हाबनायनि नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन दासिम अफिसियेल डेट फोसावथ'वाखै मदि बिथाङा जेब्ला फोसावो थाबैनो चेनेलाव नोंथांमोना मोनगोन